नोंगौ सानाखैमोन ओमफ्राय जोंबो मैया फैनानै सानैसो महिला सोंबाय सोंनायाव गथ'आ खिन्थादों आरो बेखौ गावखौ खिन्थाबानो दानस'गोन होननानै बुङोनो हिन्जावसाखौ गथ'साखौ ओं सिगिनानै दोनो बेखायनो माने गथ'आ खुगाखौ माने बन्द' खालामनानै थानाय जादों ओमफ्राय जों बुंबाय नों होनबा मा थगायनो होननानै सानबावबाय नामा होनना थगायला ओमफ्राय बे देहायाव थानायखौ मा खालामनो होननानै सोंबाय जोङो नोंथ' बाबासो होनो ओमफ्राय गदाय हिसाबै थानानै गथ'खौ लानोना ना मा खालामनो गारनो थिनदों होनना बुंबाय ओमफ्राय गारनायाव होनबा मा खालामगोन जोंलाय माबायदि खालामनो होनबा रायजोआ रायज्लायग्रोनायनि उनावसो बिनि बेब'स्था खालामनांसिगोन होननानै जों बिदिबो बुंलांदों आरो मैया ओमफ्राय गथ'आ बिनि उनावथ' जेबोआनो होनासै दा जों मिन्थिनायाव मोनथाम जाबाय होनदों दान मोनथाम माने बियो फुजा दुर्गा फुजानिफ्रायनो अक्ट'बराव गोलैदों नामा अक्ट'बरनिफ्रायनो जिसुआखै जाहैदों आरो दाथ' जोङो बेखौ हमनानै लाबोनांगौ जेरावखि थाया माने जोंनो खिन्थानांगौ गामियाव खिन्थाहरनांगौ माने बिजिरफिननांगौ आरो बेखौ मा खालामनो बाबामोन आङो बे गथ'खौ खनसे नङा खननै बे आंखौ गोदाव सोराव खालामलांबाय दा फिसौ सानै दङ बे फिसौ सानैयाबो गोदाव सोराव जाबाय गावहा हिनजाव लाबोनायनिफ्रायनो फिसाखौ माने माबा खालामला बियो अननाय बायदिखौनो खालामला एकदम आलदा आलदासो खालामबाय बेखायनो आङो बे फिसौ सानैखौनो लानानै जानोसै नोंसोर मा खालामो बाबामोन बेखौनो खालामदो आबैना फिसाला साबैसेमोन सानैमोन सासेया गेदेरा माने सिलाफोथारावसो फैया बेबो दा फिसाफ्रा देरजोब्बाय दा फैला खनसेबो फैथाराखै आरो बे दा माला खारनाय बिसोरो सोर दा नोंनि फिसालानि सासे उन्दैया आंबो मिथिया बिदिनो बाहेरायाव ओंखारबाय थायो नालाय बहाय थांदों नालाय थांदोंसो नंबाय आंहाबो बाहेरायाव ओंखारनाय बायदिसो मोनबाय आंबो बेबायदि आंबो मिथिया बेबायदि खारगोन ना मागोन मिथिया आङो आफा बेबायदि मिथिया खारगोन ना मागोन ओं बे अखा हाखांनानै थांदोंमोनदां आंबो मिथियाना बाहेरायाव ओंखारो नालाय बिसोरो ओंखारदों नालाय ओंखारदों सानबाय आंहाबो अखाया माने खैथासोआव माबाखौथाय आंबो बे माबाबो गैया नालाय घरि सरि गैया नालाय आंबो बेखौ मिथिला आङो जाबाबो माने ज' जाखाया आं आलदासो जायो माने बिसोरनि थाखायनो हिनजावानो ख्लां ख्लां एकदम बे फिसौ सानैखौ माने सैथारा माने हिनजावाबो बेसेयाव फरायखो दा बिसोर बे माबायाव सेभेनावनो दादाया 9आवमोन एबार 10 मोनगौमोन ओमफ्राय दा मा खावलायहरनो सानदों रायजो राजाफोरखौ दा नोंसोर मा खालामो फिसाफोर आं बेखौनो नोंसोरनो हगारना होबाय नोंसोर मा खालामो आं बेखौ मिथिला बे आंनि एकदम फिसायानो नंला बे खनसे नङा खननै बियो आंखौ बारंबार बिदिनो गोदाव सोराव खालामलांबाय थाबायबा बियो नोंसोर मा खालामनानै लाबोदो नोंसिनिसो गोसोसै आं बेखौ मिथिला दा जोंनि माइनावफोर गामियाव जेरावबो माने जाफेरै घटना मोनसे जादों उसुबिदा जादों जों बिनिखायनो गामिया गोख्रों एक्सन लादों दा बिथांनि न'खरा जाबाय नैबेहाय जाय मावगिरि घटना मावगिरि बिथांनि मुङा जाबाय सपन बसुमतारी आरो ओरैनो जों गामियाव लोल्लाव होननानै बुङो दा बिथांनि हिनजावा सिगां बेयावनो रायजो जादोंमोन बिहा खिन्थु बे रायजो जानाय बेलायाव मानसिया एसे दुस्टामिखाय बिनि हिनजावा बेखौ सुखुयैनि थाखाय माने गारनानै खारबाय आरो गारनानै खारनाया आजि 8-9 बोसोरसो जाबाय 8-9 बोसोर जानायनि उनाव बिथाङा माने गोदाव सोराव माने फिसाला सानै दंमोन फिसाला सानैखौ बिबैया फिबाय थायो दाबो दं बिबैया बेयावनो फिबाय थायो न'आ बेनो दा बिथाङा गोदाव सोराव बाहेरायाव थानानै बबाव थांनानै थाहैखो जोंथ' मिथिला बिनि उनाव माने बिथाङा फैनानै माने सिगां हा गोदानाव थांदों आरो दा हा गोदानाव थांनायनिफ्राय खिलिमिलि जानायनि उनाव गोदान हिनजाव गोसोथोबाय बिथाङा दा गोदान हिनजाव गोसोथोनानै लानानै फैबाय सानै गथ' गोनांखाखौ आरो बै लकेटा होनो नामा जोंनि बर'नि गथ'आ सानै आरो सासे हिनजावसा आरो सासे हौवासा दा बिथाङा बेखौ लानानै फैबाय दा हजोंबो बायदि बायदि बिदिनो माबा माबि जादोंनो जों एसे रोमै रोमै खोनानो मोन्दों खिन्थु जों गामियाव फैनानै बिथाङा सिरिसानबि रायजो जागोन होननानै थाफैनायलाय जों गामिया बेखौ माने एक्सेप्ट खालामलाबाय आरो हाबाबो होबाय थाबायबो रायजो जाबायबो खिन्थु बिथाङा माब्लाबा ओरैबायदि बुङो जे गावनि बे माने लकेटा गथ' हिनजावसा लाबोफानायखौ देनां देरबा आं हाबा लागोन बेखौ होननानै ओरैनो बुंथिंलाबायो दा मानसिफ्राथ' बेखौ जेनेबा नंखायसो सानदोंमोन दा बिथाङा दा गमामायै बे खामानिखौनो मावनानै दिन्थिनो आरो दा बिथाङा लाबोजेननायनिफ्रायनो बै गथ'खौ माने उन्दैनिफ्रायनो माने गावनि माने हिनजाव गदायबाव आरो जेनेबा थार्ड नांसिगोनखौ बेबायदि महराव दोनबाय थाखादों जाहैदों दा औ
बिनिफ्राय जों माने गुनु गाना खोनानानै दाख्लै जोंनि माने गामिनि मानसिफ्रा एसे थदन्थ लाफैनायाव बाथ्राखौ जोङो रोखायै मिथिनायलाय बेखौ बिथांखौ हमनो थाखाय जोङो मोनसे मिटिं कल खालामब्रबदों आरो इमारजेन्सि कल। दा बिथाङा बे कल खालामनायखौ मोनथिनानै माने दिनै हरावनो माने खारखुमाबाय आरो। दा खारखुमानायाबो ओरैबायदि खारखुमादों बिथाङा हराव माने सानावथ' खारखुमानानै थाखादोंमोन मानसिया सानसे, बिनिफ्राय हराव फैनानै गावनि बे हिन्जावखौ आरो बिनिफ्राय नैबे हिन्जावसा गथ' सासे ओमफ्राय आरो नैबे हौवासा गथ' बै जाय लोखिदा लाबोजानाय बिथाङा हराव सिरि सिरि लाना खारखुमालाङो आरो। बेसेबां बैसोनि बे हिन्जावसाया मथा मथि जोंनि आन्दाजाव आंनाव आधार कार्ड दङ, बिथांनि आधार कार्डआ डेट अफ बार्थआ जोंना बिथांना 27/08 ओमफ्राय 2009 13 बोसोर साननानै ला आरो।